Hello लोगोफोर गिबियावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम मोनसे फिसा बाथ्रानि सायाव शेयार खालामज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबाय। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर ख्रिस्टियान साफ्रोमबो जोङो दिनै मिथिगौ जे बोथोरा जोंहा इनायनो गाज्रि जाबोबाय बा खाथिनिफ्राय खाथिसिन जाबोबाय होननानै जों बयबो मिथिगौ। माया खाथि जाखो बेखौ बुङाब्लाबो जागोन, मानो होनबा ख्रिस्टियान साफ्रोमबो बेनि ओंथि आरो बेनि मिनिंखौ बयबो मिथिगौ। नंगौना नङा ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर? दिनैबो बोथोरा इनायनो गाज्रि आरो दिनैनि दिनाव जोंहा आरोबाव बांग्रि मावनाय जों लोगो मोनबावबाय जे जोंनि आसामाव बा जोंनि बेयावहाय खनफे जे बांग्रि मावखो जोंहा फात्तायानो गैला। ना मा होनो लोगोफोर? नाथाय आं माब्लाबा बेखौनो सानो, माब्लाबा जों मिथिनो मोनस्लाबै हठात बेबादिनो बोरैबा गिदिर बांग्रि फैगोन नामा बेखौनो आङो सिन्था खालामो आरोखि। बेफोरबायदि गिथाव बाथाव माब्लाबा जों मिथिस्लाबै बेनिफ्राय देरसिन बांग्रिफोर फैनो हागौ होननानै सिन्था खालामबाय थायो आरोखि। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायहरदों, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बयखौबो जोङो अरायबो जोङो इसोरनि खाथि जानानै जोङो थानि, अरायबो थाम थिम जानानै थानि। मा रोखोमै थाम थिम जानानै जोङो थाबाय थागोन नोंथांमोना मिथिगौ ना? जोंनि थाम थिम जानाया जोङो माबा मोनसे जानानै जोङो जोंनि मोदोमखौ नागारनो गोनां जाब्लाबो जेन' जोङो सोरगोआव सहैयो बेबादि थाम थिम जों दिनै जानानै थानो नांगोन। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, जोंनि थाम थिम जानाया बेनो, फोरबोनि बाथ्राखौ मानिनायजों, मोजां रोखोमै जिउ खांनायजों, मोजां रोखोम ख्रिस्टियान जीबन जापन खालामनायजों, मोजां रोखोम मावनाय दांनायफोरजों, गाज्रिनिफ्राय गोजानाव थानायजों, फोरबोनि बाथ्रा बादि थाबायनायजों जोङो अरायबो फोरबोनियाव जोङो थाम थिम जों दिनै जानो नांगोन। जों जुदि इसोरनि इच्छा बादि, फोरबोनि बाथ्रा बादि, बाइबेलनि राव बादि सोलियोब्ला मानियोब्ला अरायबो जोङो फोरबोनिखा। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, जोङो माबा मोनसे एक्सिडेन्ट हठात हरखाबै माबा मोनसे जोंनि मोदोमखौ जोङो नागारनो गोनां जाब्लाबो जोङो सोरगोआव सहैगोन। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, नाथाय जोङो फोरबो होननानै जोङो गाज्रि हाबाफोर मावबाय थायोब्ला जोङो माब्लाबाबो बे गोथां इसोरखौ, बे गोथार इसोरखौ जोंनि जिबनाव जोङो लोगो मोननाय नंथ्रा। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, दिनै बोथोराबो इनायनो गाज्रि। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आंनो मिथिहोदों जे माब्लाबा समाव हठात एक्सिडेन्ट जानानै फैयोब्ला, हठात जोंनि लाइफआव एक्सिडेन्ट फैयोब्ला, हठात जोंनि लाइफआव जोंनि बे जायगायाव गिथाव बांग्रिफोर थैनायफोर सफैयोब्ला जेन' जोङो फोरबोनि रायजोआव जोङो सहैयो। जों अरायबो थाम थिम जानानै थानि। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, मानो आं बे भिडिअखौ लाबोदों? बे भिडिअखौ लाबोनायनि खारना बेनो, दिनै जोंनि बे जायगायाव बा जोंनि बे आसामाव खनफे जे बांग्रि मावलांखो जोङो मिथिस्लाबनो मोनाखिसै। जोङो फात्ताखौनो हिसाबानो गैला होनजायो। माब्लाबा समाव बै समाव जानानै थांनाय नेपालनि बायदि जानानै फैयोब्ला जोंनि जायगायाव जोङो मा रोखोम जागोन? ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, जुदि जोङो थाम थिम गैयाब्ला, जोङो इसोरनियाव थाम थिम गैयाब्ला जोङो अफाय थांगोन थैखांनायनि उनाव? जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बेखौ जोङो मिथिगौ आरो मिथिनो गोनां। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, जोङो रावबो मिथिया बांग्रिया फैगोन होननानै, नाथाय माब्लाबा समाव जों मिथिस्लाबै फैयोब्ला आरो दिनैनि बे बांग्रि फैनायखौ नोजोर होनानै सिन्था खालामनानै आं बेखौनो सानबावदों, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि फैनायाबो बेबादिनो जागोन। जों मिथिस्लाबै सानाव फैगोन ना हराव फैगोन जोङो मिथिनो मोना, ना बेलासियाव फैगोन जों मिथिस्लाबै बेबादिनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायाबो जागोन। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, बाइबेला दिनै जोंनो मिथिहोयो। बेनिखायनो बाइबेला दिनै जोंनो बेखौनो बुंदों, जुदि बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबायब्ला नोंसोरो मिथिदो जे बेबायदि दिना जाबोगौ, जोबनायनि दिना खाथि जाबोबाय होननानै नोंसोरो सिरि मोनदो होननानै जोंखौ बाइबेला दिनै जोंखौ मिथिहोदों।
दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो बाइबेल सिरि होनानै शेयार खालामज्लायनो गोसो जायाखै मानो होनबा दैलिक जोङो बाइबेल सिरिजों जोङो शेयार खालामज्लायो नाथाय बाइबेलनि बाथ्राखौ ख्रिस्टियान जों साफ्रोमबो खोनाखाजोबखाबाय मिथिखाजोबखाबाय नाथाय बेखौल' आङो बे भिडिअनि गेजेरजों सिरि मोननो हरदों जोङो अरायबो फोरबोनियाव थाम थिम जानानै थाबाय थानि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गोबांथार मानसिफ्रा दिनै मिथिगौना फोरबो जिशु ख्रिस्ट'खौ लानायाव नेवसि जाबाय मुगै जाबाय सोरबाबा नेवसि जानायखौ मुगै जानायखौ निन्दि जानायखौ नासय जानायखौ लानानै मिथिगौना फोरबोनिफ्राय उनफिनलांबाय बे गोथां इसोरनिफ्राय गोजान जाफिनलांबाय मण्डलिनिफ्राय गोजान जाबाय ख्रिस्टियान नखरनिफ्राय गोजान जालांबाय बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों जोंनि गेजेराव निन्दिनाया फैब्लाबो जोंनियाव समस्याया फैब्लाबो जोंनियाव मुगै जानाया फैब्लाबो जोङो रावनिबो जों गाज्रि जों खामानि मावाखै बेनिखायनो बे फोरबोनियाव भरसा खालामनानै जों अरायबो जोंनि मावनाय दांनाय फोथारनाय खुलुमनायाव हुसियार थामथिम जानानै जोङो थानि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर अब्लासो बे गोथां इसोरजों हठात मठात माबा मोनसे घटना जानानै जोंनि बे समायना मोदोमखौ देहाखौ महरखौ नागारनांब्लाबो जों बे गोथां इसोरनियाव जोङो सहैनो हानायफोरबादि नङाब्ला बेनिफ्राय देरसिन जोंहा जेबो राहा गैया ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गोबांथार दिनै फोरबोनि दासफ्रा मुगै जानायफोरनिफ्राय गोजान जानानै थानो नांबाय मुगै जानायखौ सहायनो हायैनि मा फोरबो जिशु ख्रिस्ट'निफ्राय गोजान जानानै थानांबाय ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे बिथांमोनखौबो दिनै आङो बेखौनो खावलायदों मानो मानसिफ्रा दिनै जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमो नोंथांमोनाबो दिनै मिथियो why people worship Jesus Christ नोंथांमोना मिथिगौ ना मानो and why do Christians worship Jesus Christ आरो ख्रिस्टियानफ्रा मानो दिनै जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमो बेखौ गोथौयै मिथिब्लासो जोङो मुगै जानाया फैब्लाबो जोंनियाव गुबुनजों निन्दि जानाया नेवसि जानाया फैब्लाबो जोङो बोलोग्रा गसंथानो जोङो हागोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला we worship Jesus Christ because of his humanity we worship Jesus Christ because of his humility मिथिबायना बेनि थाखायसो जोङो फोरबो जिशुखौ ख्रिस्ट'खौ जों खुलुमो not only that बेल' नङा जोङो फोरबो जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमो जे जिशु ख्रिस्ट'आल'नो जोबनो रोङै गोथां जिउखौ बियो होनो हायो होननानै not only that dear friends Bible tell us only Jesus Christ can give us eternal life or everlasting life जोबनो रोङै गोथां जिउखौ बे गोथां जिशु ख्रिस्ट'आल' होनो हायो बेनिखायनो जोङो फोरबो जिशु ख्रिस्ट'खौ जोङो खुलुमो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनियाव गोबांथार समस्या फैब्लाबो जोङो गसंथानो जोङो हायो बेखौ मिथिनाय मानसिफ्रा जायफ्रा मिथिया जायफोरनि लुनाय न'आ बालाबारियाव एसे समस्या फैब्लानो बियो गोग्लैयो बालाबारियाव लुनाय न'आलाय माथो लास्टिं जानो नंगौना नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बालाबारियाव गायसननाय खुन्थियाया ओरैनोब्लाबो गोरा जाखाया नोङो सारिय'फाले जिं जिं दोसो होमब्लाबो गोरा जाया बे खुन्थियाया बेनिखायनो जोंनि फोरबोनियाव थांनानै थानाय बा जिशु ख्रिस्ट'नियाव गायसन जानाय जोङो साफा साफा बयबो खुन्थिया आरो जोङो बे खुन्थियाया फोरबोनियाव जों गायसन जाबायब्ला जोङो बालाबारियाव गायसन जादों नामा बालाबारियाव गायसन जादोंब्ला निश्चय जों लास्टिं जानाय नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जों दिनै बेखौ मिथिनो नांगोन स' हामबायसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय आरो थाम थिम जानायनि सोमोन्दैबो मिथिबाय होननानै आरो जोंनि गेजेराव नेवसि जानाय मुगै जानाया फैब्लाबो फोरबोनियाव गोगोमै गसंथानो हागोन होननानै साफ्रोमखौबो फोरबो जिशुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय मानो होननानै बुङोब्ला बे नंथारगौ जिशु ख्रिस्ट'आल' बेखौ खुलुमब्लासो बेखौ नाजावब्लासो जोबनो रोङै गोथां जिउखौ जोङो मोननो हागोन मानोना बाइबेला जोंनो खोन्थादों इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारि जानाय बिसाखौ संसाराव हरबाय आरो जायहा बेखौ फोथायगोन जायहा बिनि थिननाय बायदि मानिगोन बियो जोबनो रोङै गोथां जिउ मोनगोन बाइबेला दिनै जोंनो बेबायदि मिथिहोदों ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर स' हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय